गिबियाव जाहैबाय जोङो दिनै आसाम सरकार जोङो रायलायनो थांबा जोंनो माखासे डाटा नांगौ। दिनै आसाम सरकारा जोंनो गोबां माने खोथाखौ जोङो रायलायनो थांनाय समाव डाटा गैयिनि थाखाय एक्जेक्ट डाटा गैयिनि थाखाय बे डाटाफोरखौ होनो हायैनि थाखाय गोबां रायलायनायफ्रा आद्रा जायो जोंना खावसेल' जायो। आरो बेवहाय आसाम सरकारा जोंनो मोननैसो थांनाय मन्थ्रिया रनज पेगुआ मोननैसो बिबान होदोंमोन। दा बिबान होनाय हिसाबैहाय बे हाबाफारिखौ जे जोंनि BKWCनि आन्दाराव गोग्लैनाय जेसेबां जिल्लाफोर बर' मिडियाम फरायसालि दङ गभर्नमेन्ट फरायसालि बे फरायसालिफोरखौ जोङो मोनसे बेरायनाय बा इन्सपेक्सन खालामनाय बा रिभिउ खालामनाय मोनसे हिसाबै जों हाबाफारि लादों। दा बे हिसाबै जोङो दासिम गंद' जिल्ला बेरायनाय जाबाय। दा बेवहाय जों गोबां समस्याफोरखौ नुदों जेंनाफोरखौ नुदों बे डाटाफोरखौ जों कालेक्ट खालामनाय जादों। भबिष्यत दिनाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि साक्सेस बा जोंनि बे जेंना जेथोनिफोर सोमोन्दै जोङो डिटेलै फोरमायगोन। दा हयथ' आद्रा जाना दं आरो आसाम सरकारनो जोङो माखासे बिनो गोनां दं मोननो गोनां दं गोबां जेंना थाबाय जों बेरायना मोनबाय। सोरनावबा फोरोंगिरि गैया, सोरनावबा माने बिजाब मोनाखै, बहाबा इनफ्रास्ट्राक्चार बिल्डिं सिल्डिं गैया। बिभिन्न जेंनानि थाखाय दिनै माखासे ओनसोलनि माखासे जिल्लानि बर'फ्रा एसामिस मिडियामाव थांदों, बर' फरायसाफ्रा खम जालांदों। बे जाहोनफोरा गोबांथार। दा बेखौ फंसे बुंना फोजोबनाय भबिष्यत दिनाव बेखिनि खोथाफोरखौ नोंथांमोननो फोरमायगोन। आरो बेजोंनो लोगोसे मोनसे फोसावनो सानबाय बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथाया बड'फा UN ब्रह्म सोलोंथाइ बिथांखिनि गेजेरजों जोङो जिहेथु बोसोरथाम जाबाय बेसेन नाङै जोंनि माखासे गोरों फरायसाफोर जायफोरा दुखिया न'खरनि गोरों फरायसाफोरनो माखासे माने कर्सफोराव माखासे नांगौथाव कर्सफोराव प्रफेसनेल कर्सफोराव जोङो फ्रियै फोरोंबाय थादों। दा बे फोरोंनाया जोंना थांनाय बोसोरनैयाव गिबि बोसोराव 77 सा गासै 77 सानो होनाय जादों। नैथि बोसोराव 47 सानो जोङो फोरोंनाय जादों। देग्लाय जोङो 20 साल' लानाय जागोन। गिबि बोसोराव जों गोबांथार कर्स होदोंमोन, सेकेन्डआवबो जों गोबांथार कर्स अफार खालामदों। देग्लाय जोङो एसे खम अफार खालामदों। दा बेनि गेजेरजों जोङो सानदों इडुकेसनाव बर' कसारि काउन्सिला जथेस्थ' खामानि मावदों। खारन फिसफोरा गोबां बा प्राइभेटआव होनाय नालाय, बेनिखायनो बेखौ जोङो साक्सेस खालामनो बा काउन्सिल बडिया साक्सेस खालामनो खोब नाजानाय जादों। जोंनि जायफोर कर्सफोरखौ जों बर'फोरा बारा लानो रोङा जोंनि माखासे ओनसोलनिया, जेरै माने मा होनो पेरामेडिकेल साइन्स बा लेबरेटरि टेकनिसियान जाबाय, बेफोरबायदिनो ट्रमा इमारजेन्सि आरो बायदि बायदि आरोखि माने नोंना बे मा होनो बेखौ दानि गोदान जुगनि जन्थ्रपातिजों नायनाय जिफोर बेबस्था बेफोर गासैबो थायो। बेखौ जों दासो गोदानै सोलोंदों आरो बेखौ लानांगौ बयबो। आरो जों काउन्सिला होनायनि अनगायैबो बेफोराव लायोब्लासो जों जौगानो हागोन। आरो बेनि अनगायै मोनसे खोन्था फोरमायनो साननाया जाहैबाय जोङो APSC UPSC आव जों आसाम बर' कसारि काउन्सिलनिफ्राय BTC खौ जोङो खावलायबाय थादोंमोन। आरो जोंनि बर' फरायसा आफाद जोंनि बर' संगठनफोराबो खावलायनाय लेखा बिथांमोनजों कलाबरेटलि जमायै जोङो दिनै माने थांनाय बोसोरसेखौ जोङो खोब मोजाङै साक्सेस जाबाय। दा बिथांमोना बयबो प्रिलिमिनारि एग्जाम होसिगोन। UPSC निफ्राय 24 दिनै खै थारिख दाखालि 24आव बिसोरना प्रिलिमिनारि एग्जामिनेसन जोब्बाय। APSC जायफोरा होगोन फैगौ माने 9 थारिखआव जागोन नामा बिथांमोननि कर्सआ आंनि मिथिनायाव जों जे खबर लानो खोब मोजाङै जादों। आरो बेनि अनगायै देग्लायबो BTCआ जोंनो खोथा होदों जे थांनाय बोसोरजों समान APSC UPSC कचिंनि थाखाय पुनर मोनसे बेबस्था लाबावनाय जागोन। आं खावलायनो थागोन जोंनि BTCनि बाहेरायाव थानाय गासै बर'फोरा जोंनि बिमा बिफा आरो गोरों गथ'फोरा सिभिल सार्भिसनि थाखाय जायफ्रा जेंना जानानै दं, प्रब्लेम जानानै दं, बिथां गोरों गथ'फ्रा ओंखारबोनांगौ, आगबारायबोनांगौ। कम्पिटिसन जागोन, खेबसेयाव जाया खेबनैयाव जागोन। दा बेनि गेजेराव बिथांमोना नाजानानै गावनि रोंगौथिखौ लानांगौ होननानै जों खावलायनाय जाबाय। आरो बेनि अनगायैबो जोंनि बड'फा UN ब्रह्म सोलोंथाइ बिखान्थिजों देग्लायबो टप 10 पास जानाय मेट्रिकफोरनो जोङो UBPनि थ्रुयै हायार सेकेन्डारि मेट्रिकनि टप 10, हायार सेकेन्डारि आर्ट्सनि टप 10, साइन्सनि आर्ट्सनि टप 10 आरो मोनसे जाबाय कमार्सनि बे टप 10 फोरनो जोङो रां अनसुंथाइ होगोन।
आरो बेनि अनगायै गोबांथार माने आसनि लाबानो दं इडुकेसन डिपार्टमेन्टआव थाखाया एसेल'बाबो बेखिनिखौनो नोंसोरनो फोरमायनाय जाबाय। थांनाय समाव जिथु जायफोरा कर्स आंनि मिथिनायाव गासैबोथ' साक्सेस बा माबा मोनसे मोजांबो जाजोबनाय नङा, जों बेखौ बारा मिजिंबो हाया थासिगोन बेनि गेजेराव। खिन्थु मोजां खोथाया जाहैबाय मा देग्लाय जिथुनाखि माखासे ओंखारगोन हटेल मेनेजमेन्ट फरायबाय दं, माने थांनाय इउनिभारसिटियावबो कम्पिटिसन जादोंमोन बिसोरनाव, बेवहाय बर' सेंग्रा सानैया खोब मोजाङै मार्क लाखिदों, टप मोनदों, बान्था मोनदों बिसोरबा। आरो गवायावबो बिथांमोना लांजाबाय, गवायावबो मोनसे बे माने कम्पिटिसन जादोंमोन, बेवहायबो माने गल्ड मेडेल नङाबा फार्स्ट प्राइज मोनदों, बिथांमोना मोननो हादों। आरो बिथांमोननो आंनि मिथिनायाव माखासे इन्सटिटिउसन बा माने हटेलफोरा बिथांमोननो जब अफार खालामदों, बेफोर रिपर्टआ जोंनाव दङ। आरो बेनि अनगायै जायफोरा दिनै डिप्ल'मा लाबाय थादों, डिप्ल'मानि अनगायै जायफोरा माने बे पेरामेडिकेलाव फरायबाय दं, बिथांमोनाबो अलरेडि कानेक्टेड एंगेजमेन्ट थाबैनो जागोन होननानै बिथांमोना खोन्थादों। जों गोजोननाय मोनदों, दाखालि बावैसो रायज्लायबोदों, दाखालि बावैसो बावथ्राखै, जोङो 17 माने मेयाव जों आसाम डाउनटाउनाव साथ्र साथ्रिफोरजों रायज्लायदोंमोन। रिजाल्टआ जोंनि मिथिनायाव मोजां, गथ'फोरा मोजां, सेटिसफाइड, इउनिभारसिटियाबो मोजां होननानै बुंदों। दा बेखिनियानो आरोखि।